बारनाय जाबाय दिनै आं दंफाय जोंनि बगिजुलि सिङावनो थानाय जोंनि बगिजुलि आनसलिकनि सिङाव थानाय एजारलगा गामि ना एजारलगा गामिनि सलेन दैमार लिरना आरो बर'ना सलेन बर' आदानि न'खराव फैदों बिथांनि नैथि फिसालाया देग्लाय HSआव हायार सेकेन्डारि फाइनालाव सेथि मासि आवग्रिनो हादों बेखायनो जों हाबाफारि हिसाबाव जोंनि मान बरायनो थाखाय फैनाय जादों स' गिबियावनो खावलायो जाहाथे आं आफादगिरि सारखौ जाहाथे मानखौ बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय जोंनि हाबाफारि हिसाबाव जों हाबाफारिखौ मावनो फैबाय जाहाथे बाबुआ इयुनाव जाहाथे बिदिनो मोजां फरायबाय थाथों जाहाथे गुन गियान जाहाथे मोजां साख्रि लाथों एबा जोंनि बगिजुलि ओनसोला गोबां गोग्लैसोना थानाय दासिमहालागै गिदिर गिदिर साख्रि बाख्रि गैया बेखायनो खावलाय जाहाथे दा जेरैबायदि फरायबाय थादों उनावबो जाहाथे बिदिनो फरायबाय थादों जों आनान गसाइनिसिम आरज खालामनाय थाबाय स' फंनैसो बाबुखौ सोंनोसै बिथां बाबुआ मा सानदों जाहाथे बे फरायनानै स' बाबुआ फरायनानै मा जानो नागिरदों दायो दाथ' हायार सेकेन्डारि फाइनाल पास जाबाय दाथ' माने BCA एक्सुवेलि जों बेखौनो दा सानदों नों बेखौनो माव न माबा बेलेग जुदि न'निफ्राय जुदि बेलेग खालामनो होबा असुबिदा जागोन दा फरायनायावबो गोसो जानाय नङा दा सानदों मोजाङै माव जाहाथे इयुनावबो फिउचारा मोजां ब्राइट जायो स' बेखौनो आसा थाबाय स' बिनि थाखाय बिफाखौबो एसे आदाखौबो एसे मिथिनो लुबैगोन दा नोंथाङा फिसाज्ला जाबाय देग्लाय मोजां बगिजुलि आबसुनि आफादगिरिखौ साबायखर बावबाय लोगोसे खुलुमनाय थाबाय आंनि दा गथ'आ हायार सेकेन्डारि सेथि थाखोआव पास जानायलाय आं गोसोखौ बहुत गोजोननाय थादों बेराफारसेथि आं बेखौबो बुंदों नोङो जा गोसो बेखौनो आं राजि दङ मानो होननानै बे राजि गैयाबा बेखौ आं जबरदस्ति माबा मोनसे जुदि बुङोबा बे गोसोआव दुखु मोननोबो हानाय बेनि थाखायनो बे जि लाइनाव थांगोन आं बे लाइनाव होग्रोनानै आं बोराइखौ साख्रि लानो बुंनाय जादों बेराफारसेथि थाखा फैसाथ' एसेबाबो उसुबिदा जायो अब्लाबो बयनिबो जाखायो बे जिथु लाइनाव थांगोन आं बेनि लाइनाव थांबानोखि जाबाय आरो आं होगोन होननानै बाथ्राखौ बुंबाय लोगोसे नोंथांमोना फैनायजों जा फिसालाफोर मान बावबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बे जिथु जि लामाथिं थांनो नागिरदों बे लामाखौ आङो आगान सुरनो आसा लादों गोजोननाय थाबाय फंनैसो बुंनायथिखौ आदाखौ रोजा रोजा साबायखर थाबाय स' दायो आं जोंनि बगिजुलि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार मानगोनां उपेन दैमारि सार बिथांखौबो फंनैसो जाहाथे थुलुंगा होनो थाखाय फंबायखौ जाहाथे फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय थाबाय आंनि साननायावथ' बिदिनो जोंनि बे एरियायाव बर्थमान फरायसुलिफोरा बिराद खमखा आरो जोंनि बे एरियायावबो जायफोरा बिमा बिफा बिसोराबो बिराद आर्थिक अबस्था साख्रियानो गैखाया आरो खेथि बाथिनि सायाव सोनारो जिखि जाया सासे गथ'खौ फरायनो थाङोब्ला बहुद फैसानि गोनांथि जायो बिमा बिफाफोरा बहुद खस्थ' खालामो बिनि उनाव गथ' गथायफोराबो बिमा बिफानि दुखुनि समावबो एसे सहाय खालामनांगौ मानो होनब्ला फरायनायाव जेसेबां खरस नांगौ जायो बिमा बिफाया गथायना होनाय जायो जेला आरो बेफोरनि फैसाफोरा एरैनो थाङो हिसाबै फरायसाफोराबो आरो फरायसुलिफोराबो एसे मोजां गोसो होना फरायनांगौ बिमा बिफानि मानफोरखौ लाखिनांगौ खोथाफोरखौ मानिनांगौ बिमाफोरा जा बुङो बेखौनो एसेबाबो मानिनांगौ 4 भागनि 3 भाग एबा 2 भाग मानिबाबो बुहुद मोजां मोनो बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ माब्लाबाबो गाज्रि लामायाव थांनो नाजाया सानफ्रोमबो मोजां खामानिखौनो मावनो नाजायो मानो होनब्ला गथ'फोरनि इयुन जोलैयानो बिसोरनि सायावनो सोनारो जिउआ मानो होनब्ला गथ' गथायफोरा मोजांब्लानो बिमा बिफाया बिराद गोजोननाय मोनो जों दा जिबायदि फंबाया फरायनानै हाबाय फार्स्ट डिभिजनाव बिथांखौ जोंबो मोजां साबायखर होबाय आरो जा बिथिङाव फरायनो नाजादों बेखौबो जोंबो साबायखर होगोन मोजां गोसो होना फरायबि आरो इयुनावबो जों बेबायदि फरायनो हागोन होननानै जों आसा मिजिंनाय थाबाय आं बगिजुलि बर' थुनलाइ गुदि आफादनि आफादगिरि जानानै बेखौनो बुंबाय आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय सारनिसिम फंनैसो बिबुंथि होनो थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आंबो फंनैसो बुंनो ओंखारदों बेखौनो फंबायखौ जाहाथे फंबाया जाहाथे जाखिनि दा फार्स्ट डिभिजन मोनबाय हायार सेकेन्डारि फाइनालाव सो बेयाव बिमा बिफाया गोबां खस्थ' जायो नङा होमबा फैसा पाति खरसा दाया
खरसा जायो गोबां खस्थ' बेनि गेजेरजों बेखौ फरायजोबबाय जाहाथे इयुनावबो आरो बिदिनो मोजां मोजां साख्रि लानो बा गुबुन बिखानि जानो सेस्था खालाम जाहाथे नोंनि साननायफोरा दा जोंनि एरियायावबो गोबां आजिखालि गथ'फोरा नोंनि फारदों जाहाथे नोंथांमोना बिदि बे सिसनाव हाबना लानाङा जाहाथे नोंनि फिउचार दं जाहाथे नों गोसो होबासो दा नोंनि फिउचारा मोजां जागोन आरो जायखिजाया सिमां नुबा एसे गिदिर सिमां नायनांगौ फिसा फिसा सिमां नाबा उनाव जाखागोन बेफोराव बेखायनो सेस्था लानांगौ गिनाङा फैसा फाथियाथ' न'खरनिफ्राय जेरैखिबाबो जगार खालामगोन नङा होमबा स' बेखायनो जाहाथे इयुनावबो बेबायदिनो मोजाङै जाहाथे साक्सेसफुल जाथों होननानै आं आसा खालामो लोगोसे दिनैनि हाबाफारिया बेनोसै जों आनसलिक जानानै फरायनो फैबाय स' दिनैनि टपिकआ बेयावनो फोजोबनाय जाबाय जायफोरा आंनि चेनेलखौ जाहाथे बेसेन गोसा सम होनानै जोबजासिम नायबाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो आरो खनायाव बेल आइकन बेखौ बुथुमना लादो स' दिनैनि टपिकआ बेनोसै स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग